हेलौ लोगोफोर, नै जोंहा दिनै जाय सानडेनि इभिनिं टाइमाव एसे पार्कआव बेरायनो फैदों। दिशानिखौ बेरायनो लाबोदों। नै दिशानिया बिराद हेपि खुसिथार। आरो दिनै बिमानै दङ। बिमाय दङ। बिराद मोजां पार्कआ। ओमफ्राय ओरैजाय नै दिशानिनि बिफा। दिनै सानडे बिराद मोजां नै भिउफोरा। दिशु, दिशा, हेलौ, नै मालाय बियानैखौ नै मालाय खुसि खालामदों। दे खालामफिननाय, मोजां नुथारदों माथो। हा दे बादि दे खालामलांनाय, हायो ना हाया? दे खालाम दे। दिशाया मिनिगोन बे। नै जानायसो साबिसो जाबाय दिशाया। बिराद मोजां बेलासि समाव ना। हाला नै मोदोमखौ एसे फेसेमनो कसिस खालामदों, हायासै। हायो ना हाया? गोदो उन्दैयाव बिराद गेलेयोमोन। हाला आराम थानाय। हेलौ, माबा मोनसे दंबावोलै बिदि खारनाया। गरायाहाय नै दिशानि ना। फिसायानो अरो। मोनसे थाना जोब्बाय।